आंनि आंगो नोंथांमोन गोजांनाय जोबाखै गोजांदों दिनै फुंबिलि समाव नोंथांमोननि खाथियाव फैबाय दिनै 1 अक्ट' 1 दान 2026 मायथाइ बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय सोदबो लाहरबाय 2026 मायथाइयाव नोंथांमोनहा जा खालामनो नागिरदोंमोन जा सानदोंमोन जा मावनो नागिरदोंमोन जा दावगानो नागिरदोंमोन गासिबो साननाय हनायफ्रा बयनियाबो बे बोसोराव जाफुंजोबथोंसै बयनियाबो जा सानदोंमोन जाफुंजोबथोंसै।